बर'नि बुं दै खुलुमबाय आंनि मुङा आमुक आरो आं थाखो 9आव फरायो এনেকুৱা दे दे बुंलाय खुलुमबाय आंनि मुङा फुजा बर' मा थाखोआव फरायो क्लास 5 आं थाखो 5आव फरायो आं थाखो 5आव फरायो आं थाखो 5आव फरायो बायाव फरायो माने कि मैं क्लास 5आव फरायो हो इतिया नों मा जानो सानो जीवनात हा ड्रयिं आर्ट करा आरो गैला सिंगार टिंगार डान्सार गोसो गैया जेरावबो थिग दं दे गोजोन्थों आरो खुलुमबाय होननानै थांदो खुलुमबाय आंनि मुङा मनिषा बसुमतारी आं क्लास 8आव फरायो मिनिनाङा ना दे मिनिनाङालाय दे बर'नि बुं जिमान पारे इमान नोंनि टारगेट प्लानिं नामा नार्स बारे नार्स जाजोबसै ना नार्स जागोन आरो बिनि अनगायै मायाव बांसिन इन्टारेस्टिं हा डान्स आरो हा डान्स आरो सिंगाराव बेसि माने इन्टारेस्टिं আছে ना ঠিক আছে আৰু নাই আৰু বেলেগত নাই না दे थैंक यू दे नोंनि सिनायथिखौ होदो हा क्लास 8आव बर'नि बुंलाय आं थाखो क्लास 8आव फरायो ओमफ्राय नोंनि जिउनि थांखिया मा एम इन लाइफ टारगेट टु प्लानिं टु कि हा पुलिस ना आसाम पुलिस ना इंडियन पुलिस इंडियन अच्छा ठीक दं आईपीएस जाथारनो ना ट्राई खालामबानो जाबाय आं पुलिस जागोन होनलाय आंनि थांखिया पुलिस थांखिया पुलिस जानाय ना ठीक दं आरो एटे लगत कि कट इन्टारेस्ट আছে नोंसोर एसे सिरथालाय ना पुलिस लगत आरो मा मायाव इन्टारेस्टिं दं डान्सिं आरो नाय सिंगिंग और नाय सिंगिंग আছে ना दे गोजोन्थों बा खुलुमबाय होननानै जिरायदो खुलुमबाय दे नों सिखारदो प्लिज कीप साइलेंट सिरिथा बयबो दे बर'नि बुंदो जिमान पारे इमान खुलुमबाय आंनि नामा सन्जिता बडो सन्जिता आंनि थांखि क्लास 7आव दासो थाखो 9 नोंनि थांखिया मा बर'नि बुं आंनि थांखिया पुलिस आसाम पुलिस ना इंडियन पुलिस आसाम पुलिस आंनि थांखिया जाबाय होनलाय थांखिया जाबाय थांखि माने मा बुंगोन असमियाव प्लान टु कि कय टारगेट टु मा बुङो थांखि मयो नाजानो दे आंबो मिथिला दा नोंनि थांखिया पुलिस ना दा एबार लास्ट खेबसे बुंदो आंनि थांखिया जाबाय पुलिस थांखिया जाबाय इंडियन पुलिस ना आसाम पुलिस दं बावा ना इंडियाननि बावसे अल इंडिया आरो
बेजों लोगोसे मा मायाव इन्टारेस्टिं दङ नों आरो डान्स आरो सिंगार मोसानाय आरो मेथाइ खननाय होनलाय डान्स माने मोसानाय आरो सिंगार माने मेथाइ खननाय दै मोसानाय आरो मेथाइ खननाय होनलाय गोजोन्थों बा खुलुमबाय होननानै जिरायदो थेंक इउ दे बर'नि बुंथार दै गोसा गोसा बुं दे खुलुमबाय आंनि नामा अनिता बसुमतारी मैं क्लास 8 ओइ आं थाखो 8 आव फरायो नोंनि थांखिखौ बुं नोंनि प्लान टारगेटखौ कि टीचार कियर एलपी ना एमई ना हाई स्कूल ना कॉलेज लेवल हाई स्कूल टीचर हेड टीचर ना असिस्टेंट टीचर ना असिस्टेंट टीचर आंनि थांखिया जाबाय फोरोंगिरि ना फोरोंगिरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि जानाय खोनाबायना बिनि थांखिया हाई स्कुलनि फोरोंगिरि जानायनो मिथिबाय आरो बेजों लोगोसे मा मायाव इन्टारेस्टिं दङ नोङो गोसा बुं हा डान्स आरो सिंगिं मोसानाय आरो मेथाइ खननाय मेथाइ खननायाव ना डान्स माने मोसानाय सिंगिं माने मेथाइ खननाय दै मोसानाय आरो मेथाइ खननायाव इन्टारेस्टिं दङ आरो ना थिग दङ आरो नाय जेबो गैला दे गोजोन्थों बा खुलुमबाय होनना जिरायदो आंनि मुङा मामु बर' मैं क्लास 9 पढ़ो दे नों मा जानो सानदों जिउआव मैं आर्टिस्ट হ'ব বিচাৰো आर्टिस्ट आर्ट कराटो ना फिल्म आर्ट कराटो माने बर'आव मा बुंगोन बेखौ हा सावगारि आखिग्रा जानो सानदों ना सबसे बेखौनो ভাল লাগিছে नाকি इन्टारेस्टिं टु सिंगिं आरो आर्ट आरो सिंगिं ना এইটো मेन टार्गेट কিবা নাৰ্ছটো মন লাগা নাই না ঠিক আছে দে জিৰাই दे सिदायथि लालाय खुलुमबाय आंनि नामा निरन्जना बर' आं क्लास 9 आव फरायो नोंनि जिउनि थांखि आंनि ड्रिमा जाबाय नार्सखौनो मोजां मोनदों आरो ना आरो बेजों लोगोसे नों जिउआव माखौ बांसिन इन्टारेस्ट मोनो गिदिरफोरा मोजां मोजां खोथा रायलायबाय थानायखौ खोनानो मोजां मोनो आं बिदिनो गिदिर मानसि बायदि जेनेबा गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट इदि जानो लुगैयो आंहा ठीक दं दे गोजोन्थों नार्स नोंबो नार्स मान पारे बर' कटा এই बर' লগত কনা দে যিমান পাৰে ইমান बर' ভাষাত লাবলে रा दे रा नोंसोर दे मैं तो इतना स्कूलत न पढ़ो क्लास 9 लके पढ़िलो माने घरत অসুবিধাৰ কাৰণে এতিয়া তেনেকুৱা একো ভবাও নাই একো প্লান নাই এতিয়া পঢ়ি পেলাই নাৰ্ছ কৰিবলৈ মন আছিলে কিন্তু ঘৰত অসুবিধাৰ কাৰণে নোৱাৰিলো এতিয়া মায়াও ইন্টাৰেষ্ট দङ মিউজিক লেভেলত না ডান্স লেভেলত না কিবা কিবি লেভেলত ইন্টাৰেষ্টিং বেছি এতিয়া বেছি ইন্টাৰেষ্টিং থাকা
जाबाय ना दे नि मुङा मोनजोरथि बसुमतारी नों मा थाखोआव फरायो आं 9 थाखोआव फरायो होन কি ভয় লাগিছে না কি লাগিছে आं 9 थाखोआव फरायो होनलाय माने মই क्लास 9 ত फरायो ना दे नोंनि टारगेट जि प्लानिं बेखौ बुंलाय कामान्डो कियर कामान्डो आं कामान्डो डिपार्टमेन्टाव जब मावगोन ना साख्रि मावगोन ठीक दं आरो मा मायाव इन्टारेस्टिं दङ डान्स आरो डान्स तो मा बुंमोनलाय बर'आव डान्स माने मोसानाय आं मोसानाय आरो मेथाइ खननायाव इन्टारेस्ट दं होन आं मोसानाय आरो मेथाइ खननायाव इन्टारेस्ट दं दे गोजोन्थों बा खुलुमबाय होननानै थांदो खुलुमबाय आंनि मुङा श्री सौरभ बसुमतारी नों बेसे थाखोआव फरायो नों मा थाखोआव फरायो आं कुइसनसो खालामदों आं थाखो आं थाखो 7 आव फरायो माने মই क्लास 7 ত পঢ়ো এটো ক বৰ ভাষাত মই आं थाखो 7 आव फरायो চেষ্টা कर आं थाखो 7 आव फरायो চেষ্টা कर माने आमी बर'ना दे नोंनि प्लाना मा নহয় नोंनि प्लानिंआ टारगेटआ मा কি কি হ'ব বিচাৰো BSF বাহ मानि बेलाय इण्डियान ना आसामनि मा बुंगोन बर'नि आं BSF डिपार्टमेन्टाव जब मावगोन ना थिग दं दे गोजोन्थों खुलुमबाय गोसा बुं नों मा थाखोआव फरायो हा आन्दार मेट्रिक माने माने मेट्रिक फेल जानानै दङ दायो थिग दङ दे नोंनि थांखिया मा दे नोंनि थांखिया मा जेबो सानथ'वाखै हा सिंगार जानो सानदोंमोन ना आरो मा मायाव इन्टारेस्टिं दङ मा मायाव इन्टारेस्टिं दङ हा गैला ना दे थिग दङ दे साबायखर थाबाय दे बुंदो नोङो लोगोफोर जोंहा बियो बर'खा बे गामिनि नङा बेनिखायनो बियो बर'खौ मोजाङै रोंखायो गाव एसामिस मिडियामाव फरायदोंब्लाबो दा बर'निनो मोजां थख' बुंनानै होलांदो दे लोगोफोरनि गेजेराव खुलुमबाय आंनि मुङा अजय बर' आङो 9 थाखोआव फरायो नोंनि थांखिया मा आङो इण्डियान आर्मि जानो मोनदों इण्डियान आर्मि जानो सानदों आरो बेजों लोगोसे मा मायाव इन्टारेस्टिं दङ मा मायाव गोसो गुदुं हा सिफुं सुनाय आरो खाम दामनायाव एसे इन्टारेस्ट दं आरो बेनि अनगायै गैला दे थिग दं गोजोन्थों बा खुलुमबाय होननानै दे नोंसोर गासिबो बर' सोलोंनांगोन दै
नोंसिनि दा फरायनाय मिडियामाथ' एसामिस जाबाय नालाय खिन्थु नोंसोर मा एक्चुअलि बर' हो दा हारसाफोरनि गेजेराव थानायखायसो नोंसोर मा एसामिस भाषा इउज खालामनो गोनां जादों आरो मा बड' मिडियाम खाथियाव गैयैखायसो एसामिस मिडियाम फरायनो गोनां जादों एक्चुअलि नोंसोर मा बर' हो रिसार्च खालामबा नोंसोरनिया मा बर' गासिबो टाइटेलानो सब बर' बसुमतारी गोजाखा ना दा बेनिखायनो मा भबिष्यतनि थाखाय बर' भाषाखौ दानिफ्रायनो लार्निं सोलोंनांगौ लास्टत प्रब्लेम হ'ব পাৰে এতিয়া शिखायाबा माने सोलोङाबा दे ओंखायनो दानिफ्रायनो लाहे लाहे सोलोंखा मिथिबाय ना मा बुजाखैना बुजिनो हायाखै दा बुंबा नोंसोर मिनिनो हागौ खिन्थु लास्टआव मा प्रब्लेम फैगोन नोंसोर गावनो गाव मिथिनाय नङा मिथिबाय এতিয়া হাঁহিব পাৰে না শুনিলে কিন্তু লাষ্টত কি হ'ব